Welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channelआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै जासिबाय दा आङो दंफैयो खानाय हिट होनो फैदों गाइस बिराद लेथ्रा जानानै दं गाइस खानाय हिट होनो फैबाय आङो फुजायाव साफा नुनो थाखाय खानाय हिट होनो फैबाय गाइस एसे लेट जाबाय नै बिथिंजाय सासेया बानायग्रोबाय ओमफ्राय आंना एसे लेट जासिगोन आङो फैया सानदोंमोन दिनै बाट आं रावबो गैया होननानै बुंहरनायलाय फैबाय हनै सासे अलरेडि सासे दंफैखायो ओमफ्राय आं एबार आं फार्स्ट टाइम फैनानै आंथ' खर' सुबोखादों नालाय खर' सुबोखानायखाय माने डाइरेक्ट खानायाथ' रानखानाय नालाय बेयाव मुलि फोनबाय आरो बेखौ फोनखांनानै 1 घन्टा थागोन थानानै ओमफ्राय सुफिनगोन सुनानैसो ओमफ्राय डाइरेक्ट बोसिगोन आरो मानोना आङो फार्स्टआवनो खर' लोबखानानै फैखादोंमोन नालाय खर' लोबनानै फैखा होननानै बुंनायखाय माने खर' लोबनानै फैबाथाय थाब जायो नालाय बेनि थाखायनो नै मुलि फोनबाय आरो नोंथांमोना नायलांबाय था एबार सुसिगोन सुनानै आरो खनसे फोराननानै माबागोन आरो खननै गाहामसि खनथामानो जायो खानायखौ सुखांबाय सुखांनानै ओमफ्राय एबार नैबेखौ फोरानग्रोखांनानै ओमफ्राय एबार खानाय हिट बोसिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय मुलि फोनखांबाय फोनखांनानै फोरानबाय ओमफ्राय नै बोगासिनो खानाय बोजानायाबो एसे इजि नङा जे बोबाय थांबाय ओरैबायदि मा खालामनांगौ बेयाव थांबाय थांनानै खर'खौ सुनांगौ सुनानै ओमफ्राय मुलि फोनबाय फोननानै आरो 1 घन्टा थानानै आरो सुलायबाय सुनानै ओमफ्राय आरो फोरानलायबाय फोराननानै ओमफ्राय फोराननानै ओमफ्राय फोनसिगोन आरो ओमफ्राय बोसिगोन बोनायाव ओरैबायदि गोबाव लायो सिंस्रि टिंस्रि साजोबखायो माने ओमफ्राय नै बिथिंजायबो बोजागासिनो ओमफ्राय नै बिथिंजायनाबो थाबनो जादों आरोना बिनानावना एसे खानाया माबा गोबामोन नालाय आंना एसे रोजा नालाय गोबाव लाबाय आरो आंना गाइस आङो माने गेस्ट्रिक दं नालाय गोबानो ओंखारो नालाय माबायाव बेनि थाखायनो हासमला जाबाय आरो हासमला जायाबा जाया माने जेराव थाङो बेयाव आं हासमला लाखायो आरो आंना बोनाया जोबहांसिगोन बिराद गोबावनि उनाव नै दा जोबहांसिगोन ओमफ्राय नैबे साइडथिं दा बिनानावना कमप्लिट जाबाय आरोना बोनाया ओमफ्राय आंनियाबो नै एसे दंबावो बेनिफ्राय जोबसिगोन जोबनानै ओमफ्राय आरो सुफिनलायसिगोन सुनानै आरो एसे बोफिनलायसिगोन आरो नै बिथांजोनिया बोबानो लास्ट ममेन्टआव फैबाय जोबसिगोन गसिगोन माबायदि मोनखो खानाय बोजानानै जोबोद गोजोननाय मोनबाय गाइस नोंथांमोनाबो फैनानै बोजाफै रन्जु पार्लार नै जोंना मेदामा बयबो बोजाफै जोबोद मोजां बोनो हायो मानोना आङो जेब्लायबो बेयावनो फैखायो आरो नैबे रन्जु पार्लारावनो नोंथांमोनाथ' गासिबो सोरबा मिथियो सोरबा मिथिया नायफैदो नायनानै बोजाफैदो नै गाइस आंखौ माबायदि नोंथांमोना कमेन्टआव हरनो हागोन मोजां जादों खानायाथ' जाखादो लास्टआव साइज नङा नालाय लोगोफोर बिथांजोआ
सेल्फ मेन्टेननि थाखायनो खस्थ'बाबो फुंनिफ्राय जाया लोङानो खानायबो जाना रानथाब फाथाब दं ओमफ्राय गेस जायोनो बेसोरा नै हासमला बायनानै जागुलायबाय नालाय पेकेटसेखौ जाबाय ओमफ्राय पेकेटसे दंबावो ओमफ्रायो बबानिया जोंना नै इयो एप्पल हागासिनो आरो एप्पल हागासिनो गेस जानायखाय नै इखौ अनबाय आरो बिसोरा अननानै एप्पल हानायखौ हाबाय आरो नै साफाथारहाय बिराद साफा जाबाय सिख्लाबो थासो आरो जोंना माबाया पार्लारावहा बिगुरखौबो जानांगौ नै दि ओमफ्राय मानसिफ्रा गेस गोनां बायदि नुवा दे गाइस खिन्थु गेस गोनां नामा खोनादों लोगोफोर गेस थाबासो उदै गिदिर जायो नोंसोर सानखा आंना एसे उदैया गिदिर ना सानखा नोंनाव गेस दं नामा होनना सोंनो हागोन नै लोगोफोर जोंना बेगबो हेबनानै फानो जाय नै बेबायदि मा होनो प्लास्टिक वेरनि बेग हेबनाय नांगौ नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन दावखा फिसा जारिदों नै फाननायानो अबस्था गैयि जाखाबाय माने नै नै दा बिथांजोआ सेकेन्ड क्रिम फोनगासिनो मा होनो निउट्रेलाइजार ना निउट्रेलाइजार सेकेन्ड क्रिम फोनगासिनो गसिगोन दे आरो 1 घन्टा एबार फोरानसिगोन फोराननानै बिनि उनाव एसे गोबावसिगोन बोनानै ओमफ्राय जोबसिगोन आरो बोनाया नै ओरैबायदि दुखु ओमफ्राय नै खानायानो गैया सिगां 1 hour later. लोगोफोर सानथामनि उनाव हेयार स्पा खालामनो फैबाय ओमफ्राय सानथामनि उनावसो रुपखौ नुसिगोन आरोना माबायदि जादों हेयार स्पा होबाथ' एसे खानायखौ माने माबायदि जादों माबायदि जायो माने आसलि रुपा हेयार स्पायावसो नुयो आरो स' नोंथांमोना आंनि खानायखौ मोजां नुदोंबा कमेन्टाव खोन्थाहर मोजां नुदोंबा मोजां नुदों मोजां नुवाखैबा मोजां नुवाखै गाइस आंनिया कमप्लिट जाबाय खानायखौ फोरानबाय दा थांनो जासिगोन आरो एसे रिल्स बानायनोसै ना आब'जों जेबो रिल्स बानायसिगोन जों सानैजों खम नङा आब'आबो सम नङा आब'आबो रोंसोगारो रोङो हेयार स्पा होनानै ओमफ्राय फोरानखांनानै ओमफ्राय दा थाव फोननानै होबाय आब'आ एसे थाव फोननानै होबासो मोजां जायो नालाय
नङाबा गोरान जागोन नालाय थाव फोननानै हरग्रो आरो बिसोरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव बाय बाय गाइस